खुलुमबाय बियो बडोलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ दिनैनिफ्रायनो गासैबो दखान गलाफोरखौ खुलिनो मिरु नखर मन्त्रालयनि बिथोन आसामाव लकडाउननि नेमखान्थिया दासिमबो गुरुं जायाखै MMCH नि अनगायै रायजोनि गासैबो देहा फाहामसालिफोरखौ सरासनस्रा बेमारिफोरनि थाखाय उदां खालामफिनबाय कक्राझाराव NTPC आ मुवा बेसाद आरो आदार रानदों आसाम सरकारा मुलि जगाय बिथांखि बेखेवबाय धुपधारानि गंथाम गलायाव अर खामनानै लाख लाख खहा आगु रायजो बेंगिरि आगु मन्त्रि आरो समाज सिबियारि देबानन्द कुवारा गैलिया दानिया आबुं रादाब गासैबो दखान गला आरो फालांगिरि फसंथानफोरखौ दिनैनिफ्राय खुलिफिननो बिथोन होबाय मिरु नखर मन्त्रालया ANI नि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कर'ना भाइरासनि नैथि खोन्दोनि लकडाउनआ जोबनायनि सिगांनो रायजोफोरनि शप्स एन्ड इस्टाब्लिशमेन्ट एक्टनि सिङाव बे बिथोनखौ होदों नखर मन्त्रालया बबेखानि गासैबो दखान आरो गलाफोरखौ खुलियोब्लाबो 50% मावफारियाफोरखौल' लानानै खुलिनो नांगोन आरो ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिथारनांगोन अब्लाबो रेसिडेन्सियेल कमप्लेक्स आरो मार्केट कमप्लेक्सआव थानाय गलाफोरखौ गोदान नटिफिकेशन फोसावागौमानि बन्द खालामनो गोख्रों बिथोन होदों मिरु नखर मन्त्रालया बेनि अनगायैबो कर'ना भाइरासनि हटस्पट आरो रेड जनआव गोग्लैनाय ओनसोलफोरा मिरु सोरखारनि बे बिथोननि सिङाव फैनाय नङा आरो बैफोरबादि ओनसोलफोराव जायखि जाया दखान गलाफोरखौ खुलिनो मोननाय नङा हादर नाङैनो गासैबो दखान गलाफोरखौ खुलिनो मिरु नखर मन्त्रालया बिथोन होदोंब्लाबो लकडाउननि नेमखान्थिया दासिमबो आसामाव गुरुं जायाखै आथिखालाव सोलिगासिनो थानाय लकडाउननि नेमखान्थियानो आसामाव 27 एप्रिलसिम सोलिबाय थागोन आसामाव दखान आरो फालांगियारि फसंथानफोरा खुलिनायनि बागै रायजो सोरखारा दासिमबो बिथांखि लायाखै बे बाथ्राखौ फोरमायथिदों आसामनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णया आसामनि चिफ सेक्रेटारिया फोरमायथिनाय बायदिब्ला लकडाउननि खान्थि गुरुं खालामनाय आरो दखान गला खुलिहोनायनि बागै रायजो सोरखारा 27 एप्रिल एबा समबारखालिसो बिथांखि लागोन मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि थाखाय फोसावनाय नैथि खोन्दोनि लकडाउनआ जोबनायनि सिगांनो हादर नाङै दखान गलाफोरखौ खुलिनो मिरु नखर मन्त्रालया बिथोन होनाया आसामावबो रायजोफोरखौ बे समाव गोनो गोथोआव खोख्लैदों महेन्द्र मोहन चौधुरी हस्पिटाल एबा MMCH खौ नागारनानै आसामनि गासैबो मेडिकेल कलेज जिल्लायारि देहा फाहामसालिफोर PHE आरो CHC फोरखौ सरासनस्रा बेरामिफोरनि थाखाय फिन खुला खालामबाय MMCH खौ नागारनानै रायजोनि गासैबो देहा फाहामसालिफोरावनो सरासनस्रा बेरामिफोरा ट्रिटमेन्ट लाहैनो हागोन मिथिनो मोननाय बायदिब्ला रायजोआव COVID-19 नि रैखाथि आरो बिनि बेरामिफोरनि बिथांखिखौ नोजोर होनानै COVID-19 बेरामिफोरखौ MMCH आवल' नायनो थाखाय रायजो सोरखारा थि खालामदों बेनिखायनो MMCH आ सरासनस्रा बेरामिफोरनि थाखाय बन्द थागोन बे बाथ्राखौ फोरमायथिदों सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया कक्राझार पुलिस बिफाननि जोहै सालाकाटि नेशनेल थार्मल पावार स्टेशन NTPC आ कक्राझाराव गोरिब नखरफोरनो गोनां मुवा बेसाद आरो जाग्रा आदार जगायनानै निदान सुंथानाय होदों सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला NTPC आ गसाइगावनि सैथपुर गामियाव गं 300निबो बांसिन गोरिब नखरफोरनि कर'ना भाइरासनि लकडाउननि अलखदाव समाव गोनांथार मुवा बेसादफोरखौ लोगोसे जाग्रा आदारफोरखौ राननानै होदों लकडाउननि समाव न'निफ्राय मुलि मालाम लायनो थाखाय ओंखारनो हायै जानाय थासारिखौ नोजोर लाखिनानै आसाम सोरखारा मोनसे गोदान बिथांखि बेखेवबाय शुक्रबारखालि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनाय गोदान बिथांखि बादियै बबेबा नखराव बेरामिनि थाखाय मुलिनि गोनांथि जायोब्ला देहा बिफाना न'आवनो जगायनानै होगोन मन्त्रि शर्माया खौरांगिरि बिबुंसारनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला 104 नम्बराव डायल खालामनानै मुलिनि गोनांथिखौ फोरमायथिनाय उनाव आशा आरो MPW मावफारियाफोरनि मददजों बेरामिनो न'आव मुलि जगायहैगोन बबेखानि मुलिनि बेसेना 200 रांनिख्रुइ खमसिन जायोब्ला बेसेन नाङालासे जगायगोन होननानैबो मिथिहोदों सुलुंनि बायदिब्ला शुक्रबारखालि बे बिथांखिखौ बेखेवनायनि 4 घन्टानि गेजेरावनो 104 आव मुलिनि गोनांथि फोरमायनानै गोबां कल खालामो गलपारा जिल्लानि सिङाव थानाय धुपधारानि गंथाम गलायाव अर खामनायनि जुनै लाख लाख रां खहा जादों सुलुंनि बायदिब्ला शुक्रबारनि मोनाबिलियाव धुपधारा शिव मन्दिरनि साखाथियाव थानाय गंथाम गलायाव हरखाब अर खामो जाथायनि खौरां मोननानै अर खोमोरग्रा हानजाया गंनै गारि लांनानै अरखौ खोमोरनो हायो अर खामनायनि जाउनखौ सर्ट सार्किटनि जुनै जादों होनना आन्दाज खालामदों बे खौरांखौ गलपारानिफ्राय बडोलेण्ड इंखंनि थान्दै बुद्धदेब खाख्लारिया जोंनिसिम दैथाय हरदों
बिहार त्रिपुरा आरो सोनाब बेंगलनि आगु रायजो बेंगिरि आसामनि आगु मन्त्रि आरो समाज सिबियारि देबानन्द कुमारा गैलिया। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय गावनि न'आवनो 17 बोसोर बैसोआव आगु रायजो बेंगिरि देबानन्द कुमारा जोबथा हां लाबाय। 1955 मायथाइयावनो कंग्रेसआव जयेन जानाय देबानन्द कुमारा 1991 मायथाइयाव हितेश्वर शइकियानि सोरखार आरो 2001 मायथाइयाव तरुण गगैनि सोरखाराव केबिनेट मन्त्रिबो जादोंमोन। मख'नो गोनांदि कटन कलेजआव इंराजि आयदानि बिबुंगिरि महरै गावनि केरियारखौ जागायनाय देबानन्द कुमारा गुवाहाटी कलेजनि गायसनगिरि प्रिन्सिपालमोन। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालजों लोगोसे हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकिया आरो एपिसिसिनि आफादगिरि रिपन बरामोनहा गोथौ दुखु मोननाय फोरमायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।